BPF राजनिति हान्जा जेब्ला सरकार खालामदोंमोन बे समावनो गोबां जौगानाय खामानिया जादों रायजोफ्रा बयबो नुदों शान्ति सम्प्रितिखौथ' जोंनो लाबोखादों बेखौबो नुदों दा बे हिसाबै बे सारि बोसोराव मोनसे अभिज्ञता रायजो राजाफ्रा मोनबाय जे प्रमद बर' बिथांमोना नंखाय बाथ्राफोर बुङोमोन बिसायख'थि सिङाव जिफोर बाथ्रा बुंदोंमोन मोनसेबो बिथांमोना लाखिनो हायाखै। उदालगुरि जिल्ला BPF आइजो गांखं आरो जिल्ला लाइमोन BPFनि गोदान बिबानगिरिफोरा दिनै जिल्ला आफादगिरि रिहन दैमारिनि नुजाथिनायाव समायखिरा लाबाय। उदालगुरि जिल्ला BPF आइजो गांखंनि आफादगिरि नीरा दैमारि, नेहाथारि रुद्रमाया गुरुं आरो जिल्ला लाइमोन BPFनि आफादगिरि अनसायसा बसुमतारी, नेहाथारि बिनुद गुरुं लोगोसे गोबां बिबानगिरिफोरा मिरु लाइमोन BPFनि आफादगिरि रिनजय बर'नि गेजेरजों समायखिरा लायो। समायखिरा लानाय हाबाफारिया जायो उदालगुरि जिल्ला BPF मावख'आव। दिनै जोंहा उदालगुरि जिल्ला BPF राजनिति हान्जानि महिला BPF आरो युथ BPF बिथांमोना गोदान कमिटि दाजोबदोंमोन आरो जोंनि सेन्ट्रेल कमिटि BPFनि बिथोन बायदियै शपथ ग्रहण लानायनि बेबस्था बिदिनो खालामनाय जाबाय आरो बेखौनो दिनै महिला BPF आरो युथ BPF गासै गोदान सायख'जानाय सोद्रोमाफोरखौ जों दिनै शपथ लाहोदों सतबांसा लाहोदों बे प्रग्रामा जाना थांबाय आरो जों बेखायनो जों बांसिन जुर होबाय थादों जे फैबाय थानाय जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों जाहाथे उदालगुरि जिल्लानिफ्राय जा मोनबा समस्ति दङ बे मोनबा समस्तिनिफ्राय जों देरहासार खालामनो हायो बेखायनो गासैखौबो जोङो युथआनो जा महिलायानो जा जोंनि पेरेन्ट बडियानो जा BSCआवनो जा जोङो एसे अर्गानाइजेसनखौ एसे गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो जों नाजागासिनो दङ आरो आथिखालाव जों मोनबाय दायो जोंनि पार्टिया उदालगुरि जथेस्थ स्ट्रं जाबाय जों आसा खालामदों फैबाय थानाय बिसायख'थियाव जों मोनबा समस्तियावबो जों देरहासार खालामनो हागोन जोंनि बिजाथिफोरखौ। जों एक्जेक्ट नाम्बारखौ आं दायो बुंनो हानाय नङा जों दाखालि जिल्ला कमिटिनि जि एनुवेल कनफारेन्समोन बाहायबो जों मोनसे सिद्धान्त लादों मेम्बारशिप ड्राइभ खालामनो थाखाय जोंहा गोबां मेम्बार दङ जोंहा एक्जेक्ट नाम्बारखौ आं उनाव होनो हागोन आरो आरोबाव मेम्बारशिप ड्राइभ खालामनो थाखाय जों बुंदों जोंनि रायजो राजा जोंहा गोबां मदद होग्रा दा जों ओंखारबोनो नुदों मानो होनब्ला जायफोरा UPPL दंमोन बिथांमोना बहुत आसा खालामदोंमोन UPPलनिफ्राय माबा मोनसे मोनगोन होननानै माबा मोनसे जागोन समाजनि मोनसे सोलायनाय फैगोन होननानै बिथांमोना आसा खालामदोंमोन नाथाय नुनो मोनबाय बे सारि बोसोराव जेबो जाथाराखिसै मोननायाथ' बादे जेबो जायाखिसै बेखायनो गोबाङा दुखु मोननानै दा जोंनि BPF राजनिति हान्जायाव फैदों ओंखारबोदों आरो बेबायदिनो जोङो फैनायफोरखौ जोङो पार्टियाव बिथांमोनखौ नाजावदों आरो जों दा तारिख लानो हायाखै बावैसो जों आरो प्रग्राम लाबावगोन गोबां सुबुंफोर UPPलनिफ्राय जोंनि पार्टियाव जइन खालामगोन। जोंफोरखौबो बुङो लोगो हमो जे BPF राजनिति हान्जायानो मोजांमोन मोनसे आदर्श गोनां मोनसे पार्टि आरो BPF राजनिति हान्जा जेब्ला सरकार खालामदोंमोन बे समावनो गोबां जौगानाय खामानिया जादों रायजोफ्रा बयबो नुदों शान्ति सम्प्रितिखौथ' जोंनो लाबोखादों बेखौबो नुदों दा बे हिसाबै बे सारि बोसोराव मोनसे अभिज्ञता रायजो राजाफ्रा मोनबाय जे प्रमद बर' बिथांमोना नंखाय बाथ्राफोर बुङोमोन बिसायख'थि सिङाव जिफोर बाथ्रा बुंदोंमोन मोनसेबो बिथांमोना लाखिनो हायाखै बेथ' थगायसुला ओरैनानै इतिमধ্যे रायजो राजाफ्रा बुंबाय बेखायनो जोंनि BPF राजनिति हान्जानि दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना मोजां मोनदों ओंखारबोदों आरो बयबो बुंदों जे नोंथांमोनखौनो जों सापर्ट खालामगोन नोंथांमोना देरहासार जाथारगोन जों दं नोंथांमोना जेबो माने सिन्था खालामनाङा ओरैनो जोंखौ बुंदों आरोमोन। जिहेतु ख्रिस्टानफोरनि बिराद गिदिर मोनसे फोरबो बियो सारा बुहुमनाङैनो बेखौ खुङो आंबो सासे बे फोथायनायनि बेक्ति हिसाबै आङो बे बरदिन फैबाय थानाय जि बरदिन
बिनि थाखाय माने सान्थि सम्प्रितिया आरो बांसिन जाहाथे जोंनि गेजेराव गोसारो गोजोन थासारिया जोंनि गेजेराव फैयो बयनिबो जिबनाव जाहाथे सान्थि फैयो जोंनि गेजेराव जि दाङाबाजि जायो बेफोरो जाहाथे गैया जायो जों जायखौ फोथायो सान्थिनिनो मोनसे बानि बिथाङा होबोदों बे सान्थिया जेब्लायबो जोंनि सुबुं माहारिनि गेजेराव जाहाथे थायो आं जोंनि आसामनि एबा जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजोनि गासैनिबो बरडिनि मुङै जोङो गाहाम अनसायनायखौ आं बावहरदों।